हाय लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिनबाय दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय सेंट्रेल सिलेक्शन बोर्ड बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझारनिफ्राय दिहुनजानाय साख्रिनि सोमोन्दै बेहाय गासै पस्टआ मोननैमोन नाम्बार 1आव फरेस्टार आइ आरो फरेस्ट गार्डमोन बिनि गासै भेकेन्सिया मोननैजो 92थामोन बिनि गासै भेकेन्सिया 92थामोन बेखौ आं आगोलनि भिडिअआवनो सिगांनि भिडिअआवनो खिन्थाखाबायमोन स' बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय गांसे फर्म फिलआप खालामनानै हरनांगौ नैबेनो नोंथाङा बे फर्मखौ फिलआप खालामनानै हरनांगौ आरो बे फर्मखौनो जोङो माबोरै फिलआप खालामनांगौ होननानै आंनि सासे साबस्क्राइबार लोगो बिथाङा रिकुवेस्ट खालामहरनाय लेखायै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों स' बे फर्मखौ फिलआप खालामनो खायसे बायदि केन्डिडेटफोरा रोंखागौ आरो बिनिनो गेजेराव खायसे बायदि केन्डिडेटफोरा रोंस्लाबाखैबो जानो हागौ स' जाबायदि केन्डिडेटफोरा बे फर्मखौ फिलआप खालामनो हाजोबाखै बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासै फर्मखौ फिलआप खालामनायखौ मिथिनो हागोन स' बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नाय स' बे फर्मखौ फिलआप खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे फर्माव गांसे पासपर्ट फट' सिथाबनानै होनो नांगोन बिनि उनाव स' बेयावथ' होखादों सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल क'क्राझार एप्लिकेसन फर्म नैबेनो स' बिनि उनाव नैबेयाव नुदों नाम्बार 1आव नैबे नाम्बार 1आव नुदों नाम्बार 1आव पस्ट एप्लिकेट फर स' मा पस्टआव एप्लाइ खालामगोन बेयावथ' मोननैखामोन फरेस्टार आरो फरेस्ट गार्डमोन स' बबे मोनसे डिपार्टमेन्टआव हरगोन नोंथांमोना बेखौ केपिटेल लेटारजों लिरनानै होदों बिनिफ्राय नाम्बार 2आव दङ जोंहा नेम अफ डिपार्टमेन्टनि मुंखौ लिरदो डिपार्टमेन्टआथ' जोंहा मा फरेस्टारानो जाखागोन नालाय बिनिफ्राय नाम्बार 3आव दङ जोंहा नेम इन ब्लक लेटार केन्डिडेटआ गावनि नामखौ केपिटेल लेटारजों नैबेयाव फिलआप खालामनानै होनो नांगोन बिनिफ्राय गाहायजों थाङोबाथाय नैबे नाम्बार 4आव दङ फादार हाजबेन्ड नेम बेयाव गावबा गावनि बिफानि नामखौ केपिटेल लेटारजों लिरनानै होनो नांगोन बिनि उनाव नाम्बार 5आव दङ जोंहा मा नाम्बार 5आव दङ एड्रेस प्रेजेन्ट बेयाव नोंथांमोना एड्रेस प्रेजेन्टआव गावबा गावनि भिलेज पस्ट अफिस पुलिस थाना पिन नाम्बार डिस्ट्रिक्ट बेखौ फिलआप खालामनानै हो ओमफ्राय नाम्बार 6आव दङ प्रेजेन्ट एड्रेस जुदि नोंथांमोननि एड्रेसा सेमबाथाय बेयाव सेमखौनो लिरनांगौ बिनि उनाव पिन नाम्बारखौ नैबेयाव लिरनानै हो बिनिफ्राय नाम्बार 7आव दङ डेट अफ बार्थ नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ नैबेयाव फिलआप खालामनानै हो बिनि उनाव कमिउनिटिया मा बेखौ लिरनानै हो बेयाव लिरनानै हो बिनि उनाव नाम्बार 8आव दङ मेरिटेल स्टेटास नोंथांमोननि मेरिटेल स्टेटासखौ लिरनांगौ बिनि उनाव नैबेयाव सेक्सआ मेल ना फिमेल बेखौ लिरनानै हो बिनि उनाव नाम्बार 9आव दङ कास्टआ नोंथांमोना SC बा SC बेयाव क्लिक खालाम ST बा ST बेयाव क्लिक खालाम OBC बा OBC आदार्स जोंना ST जोंहा बर'फोरनियाथ' STयानोखा बेनिखायनो नोंथांमोना बे नोंथांमोना नैबे STयाव टिक मार्क होनानै होबानो जाबाय बेनिफ्राय रिलिजनाथ' हिन्दुआनोखा बिनिफ्राय रिलिजना जि जायो बेखौनो होबानो जाबाय हिन्दु बा हिन्दु ओमफ्राय नाम्बार 10आव दङ जोंहा फिजिकेल हेन्डकेप बेयाव फिजिकेल हेन्डकेपा बेयाव सोरबाफोर अंगहानि सुबुंफोर दंब्ला येस होदो आरो जुदि नङाब्ला बेखौ न' होदो येस बा येस न' बा न' बेनिफ्राय नाम्बार 11आव दङ जोंहा प्रेजेन्ट अकुपेसना मा बेयाव होदो स्टुडेन्ट बा स्टुडेन्ट सोरबा साकरि मावोबा साकरि मावो जि बेखौ होदो येस बा येस न' बा न' बिनिफ्राय दं बेयाव नाम्बार 12आव ट्रेजारि चालान आरो IPO स' बै फर्मखौ हरनायाव नोंथांमोना ट्रेजारि चालान दाननानै हरनांगौ जायो आरो IPO स' नोंथांमोना बेखौ क'क्राझार ट्रेजारि अफिसाव थांनानै चालानखौ दाननानै होबोनो हागोन आरो जि थारिखै चालानखौ दाननानै होबोगोन बेखौ नैबे डेटआव लिरनानै होबानो जाबाय बिनि उनाव प्लेसआ क'क्राझारानो जागोन बेनिफ्राय नाम्बार 13 नाम्बार 13आव क्वालिफाइड HSLC
1 आर्ट बेनिफ्राय नैबेयाव साबजेक्ट बर' इउनिभार्सिटि पार्सेन्टेज ओमफ्राय इयार डिभिजन स' नोंथांमोना बेयाव जि क्वालिफाइड बेखौ होदो गावबा गावनि क्वालिफाइडखौ पिअ पास डिग्री पास ग्रेजुवेट जिखुनु बिए बिकम जिखुनु बेखौ होदो बिनिफ्राय नैबे साबजेक्टखौ होदो जि साबजेक्ट बेनिफ्राय बर्ड अफ इउनिभार्सिटि बेयाव जि बर्डनिफ्राय बेखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टेजआ बेसे बेखौ बेयाव होदो बेसे सनाव पास खालामदोंमोन बेसेबां डिभिजनाव नैबे डिभिजनाव बेसेबां डिभिजनाव पास खालामदोंमोन बेखौ होदो बेनि उनाव गोजौआव नैबेयाव नुदों नोंथांमोना मा आइ बिनि उनाव डेस स' बेयाव नोंथांमोननि नामखौ लिरनानै होबानो जाबाय नैबे डेस्टआव नोंथांनि नामखौ बिनि उनाव बेयाव नोंथांनि सिगनेचार मबाइल नाम्बार इमेल आइडि बिनि उनाव नैबेयाव डेटखौ होदो जि तारिखआव फर्मखौ माने जमा होदों स' बिनि उनाव बेयाव कपिस अफ डकुमेन्ट टु एटेच एस प्रुफ बेयाव नाम्बार 1आव दङ जोंहा मा एस सार्टिफिकेट बेयाव एस सार्टिफिकेट मोनसे होनो नांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट इफ एनि बिनिफ्राय BTC एरिया रेसिडेन्स सार्टिफिकेट स' बेखौ नोंथांमोननो नांथारगोन बियो मानो होनना बुङोबाथाय BTC एरियानि रेसिडेन्स सार्टिफिकेटखौ नांथारगोन मानो होनना बुङोबाथाय बेयो BTC एरियानि थाखायल' लालाय बे सार्टिफिकेटखौ कम्पालसरि नांखाथारगोन स' बेनिखायनो नोंथांना बेखौ येस होनानै हर बिनि उनाव दङ जोंहा मा फिजिकेल हेन्डकाप सार्टिफिकेट बिखौ येस बाय येस नङाबा न' बिखौबो हरदो बिनि उनाव इडुकेसन क्वालिफाइडनि सार्टिफिकेटखौ येस हो बिखौबो नांगोन बिनि उनाव ट्रेजारि सालान IPO इन अरिजिनेल बिखौबो येस हो बिनि उनाव रिसेन्ट पासपर्ट साइज 2 कपि बिखौबो नांगोन बिनि उनाव 5 रुपिस पस्ट स्टाम्प बेखौ नोंथांमोना पस्टेलनिफ्राय 12 रांनि जितु रिभिनिउ टिकेट बेखौ स्टाम्पनो हरफानांगोन खामाव बिनिफ्राय आदार्स बिनि उनाव नैबेयाव जाहैबाय मा नुदों नोंथांमोना फर अफिसियेल इउज अनलि बेयाव जितु ट्रेजारि अफिसनि अफिसारफोरा बेयाव गावसोरनि सिरियाल नं आरो डेट सिगनेचारखौ बेयाव अफिसनि मानसिफ्रानो होगोन स' बेखिनियानो स' नोंथांमोना बे जितु एप्लाइ खालामनाय बेखौ नोंथांमोना नैबे एड्रेसाव हरनांगोन नैबे एड्रेसाव स' आं एड्रेसखौ डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना एड्रेसखौ डाउनलड खालामनानै नैबे एड्रेसखौ खामनैसो मोजाङै लिरबानो जाबाय नैबेयाव स' नोंथांमोना क'क्राझार ट्रेजारि अफिसाव डाइरेक्ट थांनानै है अब्लाना मोजांसिन जागोन होननानै आं सानो आरो लास्ट डेटआबोथ' 5 आगस्टआवनो लास्ट डेट जिमान हायो थाबनो हरनो नाजादों दिनै बा गाबोनफोरनि गेजेरावनो दिनैथ' 2 तारिख दिनै 2 तारिख स' गैलानो सानथामल'सै स' बेखिनियानो दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामलां आरो माबा मोनसे सोंनो गोनां दंब्लाथाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन स' एसेनोसै